Hello guys, good evening. 1 week बारा जाबाय आं भिडिअ आपलोड खालामैया स' बिनि थाखायनो माखासे आंखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा जाय आंखौ अनो बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बिथांमोना कुइसन खालामहरदों WhatsAppआव आदा नों माने भिडिअखौ आपलोड खालामथारला मानो खालामाखै माबाफोर जादों नामा कुइसन सोंदों आंनावहाय आरो बिनि गेजेराव कमेन्टआवबो होदों नोंथांमोना नायबा नुगोन आरो दिनै आं फुङाव मोनसे भिडिअ आपलोड खालामदों कर'ना भाइरास बे साहा दैनि गेजेराव लोगोफोर 1 week आं मा खालामथारनाय आं बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि लोगोफोर थांनाय बे फामफुलि बसुमतारी नङा होमबा बे फामफुलि बसुमतारीखौ जाय मानसिया हमनानै हरदोंमोन सासे मानसि खैफोदनिफ्राय बासायदोंमोन बे मानसिनि मुङा हार्स बर' आं बिथांखौ बुंखादोंमोन नङा होमबा स' बे बिथाङा जोंनो आं कमिउनिकेसन साननैसो खालामनाय जादोंमोन बिथाङा आं कल खालामनो हरदोंमोन आं मा खालामदों मा खालामाखै बेनो आङो माखासे समाव खोन्थाहरदोंमोन स' बेवहायनो बियो खोथाजों बाथ्राजों कि बियो जोंनि बड'लेण्ड मिशन फान्ड्स अर्गानाइजेसन जाय NGO बेनो हा डनेसन होनो होननानै बे बुंना लाबाय स' आंबोथ' सासे चेयारमेन बा जों बड'लेण्ड मिशन फान्ड्स अर्गानाइजेसननि माने माबाखौनो केरियारखौनो नायखागोन नङा होमबा बे जाहाथे जोंनि बड'लेण्ड मिशन फान्ड्स अर्गानाइजेसना गोजौआव थांबाय थाथों मोजां जाबाय थाथों नङा होमबा स' गुबुन सुबुंफोरखौ मदद खालामनो हानाय नङा होमबा एसेबांसिम केपासिटि जाथों नङा होमबा स' बिथाङा हार्स बर' बिथाङा जोंनो होनो होननानै बुंबाय लेंहरबाय बे गुवाहाटीयावहाय स' बेवहायनो आं गोबां माने 8-9 days जाबाय खोमा भिडिअ आपलोड खालामनो माने थांलाय फैलाय जादोंना बिनि थाखायनो आं बेजोंबो थाहैबाय साननैसो सम गोबांनो बेनि थाखायनो हाबो नायहैबाय आङो नोंथांमोननो हानि भिडिअ क्लिप्सखौ आं देखायगोन जनमोहन बर माने जाय माने BPFनि सिप ना मा होनना बुंदों माने BPFनि बेबो सिपआनो होनना बुंदों BPFनि सिप माने बे नङा हाग्रामा महिलार नङा BLT ना मानि सिप होनना बुंदों आरो ना आंबो बारा मिथिबा बाट बे बिथाङा बुंदों आरो हार्स बर'आ ओमफ्राय बे जनमोहन होननायनि बे न' खाथियाव माने न'नि माने मन्दिर आरो ना ब्रह्म मन्दिर दं बेवहाय बिनि सेरथिं आरो आं देखायनि आं बेयाव भिडिअआवनो बुंखादों फुरा बरिया गोबां मोजां बैथिंजाय थांनो लामाया फैला मेन्देलानिया ओमफ्राय नैबे जनमोहननि होनदों नामा माबा शिब बेलथि बिनि जनमोहन सारनि बे हा होनना बुंगोन बियो माने बर'फोर दंना बेयाव गासिबो बर' गोजाना बिराद मोजां बेवहाय जों अल्ड एज हम बानायनो नागिरदों नैबे बिथाङा जोंनो डनेसन होनो नागिरदों बे हाखौ बर' गोजा जोबना गिदिरजों आरो हाब बेजों हाबनो हागोन जानो लामा दं ना बेलाय बेजों लामा बानायगासिनो दं आच्छा औ बेलाय बे लामायालाय दारि गारि हाबगोन आरो बियो जावगोन लामा बानायगासिनो रायलायजोब्बाय ब्रा गासिबो रायलायखानायसै ना नोंलायबा ओमफ्राय बिनि गेजेराव ओरै गोजौथिं थांबा फैला मेन्देला आरोना आं भिडिअखौ देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव आं खोन्थानि माखासे बाथ्रा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे हार्स बर' होननाय बिथाङा बेजों बिराद बेरायबाय आं माखासे बेजों बेरायनायबो भिडिअ देखायगोन नोंथांमोननो बिथाङा जोंनो 1 कटानिबो बारा हा डनेसन होनो नागिरदों आरो थांखिया जाहैबाय बेवहाय अल्ड एज हम बानायनाय मिथिबायना जोङो माखासे जोंनि माने रेस्ट हाउसबो बुंजायो ओमफ्राय अल्ड एज हम बेसिकेलि जोंनि थांखिया अल्ड एज हम आरोना जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा फिसालाफोर गैया नङा होमबा बिनि थाखायनो बिसोर थानो थाखाय माने जायगा गैया जायो उनावहाय फिउचाराव नङा होमबा रावबो नाया स' बिनि थाखाय बैसोरनि थाखाय जों बानायना होनो नागिरदों आरो जोंनि बड'लेण्ड मिशन फान्ड्स अर्गानाइजेसना बाट बिनि थाखाय जोंनो हा नांग्रोगौ ना नङा होमबा स' बिथाङा जोंनो डनेट होनो नागिरदों आरो बेखौ बे हाखौ बेयो जायो सनापुर होनना बुंदों जराबाद होनना बुंदों जराबाद बे जायगा एरियानि माने सनापुर जायगायाव बे माने गुवाहाटीनि गणेशगुरि साइडथिं जायो आरोना हाजो हिल्स एरिया ओमफ्राय आसरित मोनबाय आङो बिथाङा जे हा डनेट होनो नागिरदों जोंनो बिराद थेंक इउ स' माच जोंथ' आरो नाजावखागोन एक्सेप्ट खालामखागोन जोंनि बड'लेण्ड मिशन फान्ड्स अर्गानाइजेसनाव जोंनो बेफोर बिराद गोनांथि नङा होमबा जों माबा मोनसे प्रजेक्ट स्टार्ट खालामनो थाखाय स' आं बुंबाय येस डेफिनेटलि जों एक्सेप्ट खालामगोन स' आं थांबाय ओमफ्राय कर्टआवबो थांबाय एग्रिमेन्ट खालामलायबाय ओमफ्राय दा एग्रिमेन्टखौ दासिमबो जों साइन होनाय जायाखै बेसिकेलि बाट हाखौबो नायहैखाबाय आङो फुरायैनो बानायजोबबाय टटेलि आं दाख्लै बाव थांबावदोंमोन खेबसेबाव नोंथांमोना आंनि फेसबुकआव लाइभ नुदों जानांगौ आं सासे गथ'खौ लानानै थांफादोंमोन ओमफ्राय उइटनेसनि थाखायनो ओमफ्राय गथ' माने बैसो जाबाय बेबो 18 बोसोरनि बारा जाबाय ओमफ्राय बाट खोथाया जाहैबाय कि बै ओइदिनखालि जाथ'वासै आरो बाट 1 week नेबावबाय स' बिनि थाखायनो बेवहायनो बेनि टेनसनावनो आं भिडिअ बानायनाय जायाखैमोन लोगोफोर बे हानि माने रेजिस्टार खालामनो थाखाय मानो होनोबा जोङो अल्ड एज हम बानायथारनो नागिरदों ना मोनसे रेस्ट हाउस सोरबाफोर मानसिखौ मोनोब्ला जों दोनहैनो थाखाय बे जायगायाव दोनहैनो थाखाय
माने बेफोरबायदि नांगौना जोंनो हा माने न' बायदिसिना बानायनो थाखाय जानला मालानि हायावथ' जों लुलाबायनो हाया ना नङा होमबा जानला मालानि हायाव जों लुलाबायनो हाया बाट बिथाङा दखल खालामनाय हिसाबै बिथाङा माने आं सानदोंमोन बिथांनि हाया रेजिस्टार बाट रेजिस्टार नङा इट्स अके बाट माने दखल खालामखानाय बायदों बिथाङा बेसेबांबा लाखआव बायदों होनना बुंदोंमोन बाट गावनि बुंनाय मथे इस्टिमेटआ 8 लाख होनना बुंदों बाट नेक्स्ट उइकआव जों बे हाखौ रेजिस्टार खालामनाय जोंनि आखायाव थागोन आरो ना बिथाङा जोंनो होदों बिराद गोजोननाय मोन्दों हार्स बर' बिथांनिसिम बाट जों सिनायलायामोन आरो ना जेब्ला बे फामफुलि बसुमतारीखौ जेब्ला बिथाङा हमनानै हरदोंमोन बा खैफोदनिफ्राय बासायदोंमोन बै समनिफ्रायसो 4 मार्चनिफ्राय माने लोगो मोनलायनाय जादों लोगोफोर आं सानो बिथांनि जिउआव एसे मोजाङै मोजां थांबाय थादों आरो जोंनि जाय बिएम फान्स अर्गानाइजेसन बेनि थांखिखौ बा बेनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथाङा जि गेदेर खामानि मावनो नागिरदों बेखौ आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरो आरो बिथाङा सासे ख्रिस्टियान ओमफ्राय बिबिसिनि होनना बुंदों बिथाङा गोबां मोजां बेजों बेरायहैबाय बिसिनि बिगुमैनि न'आवबो थाहैबाय आङो बिसिनि बिगुमै माने बिनिनो न' होननानै गावबो बुंना लादों आरो ना स' बिथाङा हाबा जानाय ओमफ्राय दाख्लै बावैसो फिसाजोनि नामखौबो दोनदों देवबारावहाय आर्लिना होननानै बुंदों कंग्रेचुलेसन मिस्टार हार्स बर' जे नोंनि फिसाजोनि जोनोमनि थाखाय आरो नोंनि फेमिलिया मोजाङै जिउआव जौगासार जाथों जे नोंथाङा जोंनि बिएम फान्स अर्गानाइजेसनखौ जे बेफोरबायदि हा डनेट होनो नागिरदों बिराद गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो माने माबायो आरो बाट आं नोंथांखौ सिनाया मिथिबायना नोंथाङा बबे जायगानि मा जायगानि बाट आंना मा कि नोंथाङा जोंनि बिएम फान्स अर्गानाइजेसन होनो नागिरदों डनेट स' जों बिनि थाखायनो आं बिएम फान्स अर्गानाइजेसननि थाखायनो आं नोंथांजों बेखौ मिट खालामबाय आरो नोंथांजों आङो लोगो मोनलायबाय आरो नोंथांजों आं रायलायलायनाय जाबाय नङाबाथ' आङो पार्सनेलनि थाखाय आं बेवहाय गोदावनो जेबो नङा आरोना स' जोंनि बिएम फान्स अर्गानाइजेसनखौ आं जेब्लाबो गोजौआव लांनो लुबैयो नाजानो लुबैयो येस जानो हागौ आं माखासे बे खामानि मावनायाव आं माखासे रोंजोबा बाट आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर रोंजोबोब्ला आंखौ प्लिज गाइड खालामबानो जाबाय आंबो नाजादों आंबो रोंजोबा माखासे खामानि मावनायाव रावबो मानसिया रोंखानानै फैया गासिबो सोलोंजोबोसो स' आंबो सोलोंनो बा आंबो मोनसे खामानि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो नाजालांगासिनो दङ आं बेवहाय रायजो राजाखौ मदद होगोन होननानै आं डेफिनेटलि आसा खालामना थायो ओमफ्राय बेनोखि जिखिनियानो जोङो खामानि मावदों एसे एनै साक्सेस जाबोदों ओमफ्राय माखासे खामानियाव साक्सेसबो जाया जानो हागौ आरो जोंनि खामानि मावनायखौ माखासे सुबुंफ्रा मोजांबो मोना जानो हागौ आरो माखासे सुबुंफ्रा मोजांबो जानो हागौ आं बेखौनो बुंनो सानो कि जायफोर मोजां मोना आं बिथांमोननि जेबोथ' खहाबो खालामाखै नङा होमबा आरो बिनि गेजेराव जायफोर मोजां मोनो बिथांमोननि आं खामानि मावना होदों जानांगौ नङा होमबा आरो जायफोर मोजां मोनो बिथांमोना आंनि खामानि मावनायखौ नुनानैबो मोजां मोनो जानांगौ स' आं बिथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांमोना जायमोना मोजां मोना नोंथांमोना आंनि खामानि मावनायखौ नायबाय था अब्लानो लासै लासै मोनथिलांबाय थागोन जथेस्थ' बिथाङा आंखौ बुंदोंमोन कि बड'लेण्ड मिशन फान्स अर्गानाइजेसन लायाबा नोंनि नामाव ला बे हाखौ आं नोंनोनो डनेसन होगोन अनलि प्रकाश नार्जारीनि थाखाय होगोन होननानै बिथाङा बुंदों थेंक इउ स' माच आंखौ इसेबां फोथायनायनि थाखाय नोंथाङा आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौ बुंखादों आं नाङा जोंनि बड'लेण्ड मिशन फान्स अर्गानाइजेसननो होना हो डनेट आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो हामलायनाय जासिगोन आरो बेखौ एक्सेप्ट खालामगोन आं बड'लेण्ड मिशन फान्स अर्गानाइजेसननि चेयारमेन जानानै लोगोफोर जोंनि बड'लेण्ड मिशन फान्स अर्गानाइजेसननि कारेन्ट एकाउन्ट गासिबो जाजोबहांबाय आरो बिनि गेजेराव जों माखासे गोबां खामानि मावनो थाखाय बिराद सिमां नुदों बेवहाय जाहाथे गोबां गेदेर गेदेर बिबानाव थानाय सुबुंफ्रा जोंखौ मदद होयो आं आबसुफोरनिफ्रायबो बिराद मदद लुबैयो बाट बिथांमोनाबो माखासे समाव गोबां बिजि आंबो डिस्टार्ब होनो साना मानो होनबा बिथांमोनाबो गोबां बिजियाव थायो नङा होमबा स' आंबो कल खालामो रायलायहरो बिथांमोना मिटिङाव दं ओरै दं होननानै बुंहरो बाट आं सानो बिथांमोना जुदि मिटिङाव दंब्ला अराय सम कल खालामोबा मिटिङाव दंब्ला बिथांमोना चान्स लानानै समय लानानै जोंखौ एसे माने बिनि सायावहाय मिट खालामनो थाखाय जोंखौ एसे टाइम होयो आं बेखौ सानो बाट बिथांमोना बिनि सायाव जेबो डिसकास खालामा स' आं बेयाव एसे दुखु मोनो आरो इट्स अके बाट जोङो गावनि पकेटनि थाखायथ' जेबो सानाखै जों माबा मोनसे जोंनि बर' हारिनि थाखायनो बाट जोंनिफ्रायसो थांबावदों लोगोफोर नङा होमबा नोंथांमोनानो नुदों नङा होमबा मा खालामनो ओरैबायदि बिखायाव माने रायजोनि थाखाय जे मदद खालामनो थाखाय ओरैबायदि साननानै दंखायो माने मा बुंनो आरोना नोंथांमोना नुयो खुगा बुंनायजों जेबो खामानि जाया मावनांगौ प्रेक्टिकेलि आंनिया बेसो बुंनायजोंल' जेबो जाया खामानिखौबो मावनांगौ मिथिबायना खामानिखौबो मावनांगौ स' बे खामानि मावनायावनो आङो बे 1 week अभार जाय बेयाव भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनो हायाखै आं निमाहा बियो आं गासिबनावबो जाय मानसिफोरा आंखौ कल खालामनानै भिडिअ बानायनो हरदोंमोन बाट बिथांमोननि आं बे खामानिनि थाखायनो आं भिडिअ बानायनो हायासै बिथांमोना दायो कल खालामफिननानै आंनियाव बेखौ
फुरा मा जादों मा जाथाय जादोंमोन बेखौ खोन्था हरफिननो हायो आं निमाहा बियो मानो होनबा आङो आंनि थाखाय पार्सनेलनि थाखाय आं बेखौ नोंथांमोनखौ बुङाखैमोन आं माने बड'लेण्ड मिशन फान्ड्स अर्गानाइजेशननि थाखायनो खामानि मावनायाव आं बेखौ बुंदोंमोन नोंथांमोनखौ बुंदोंमोन कि आं एसे बेस्थ दङ आंनि थाखाय पार्सनेलि नङामोन बड'लेण्ड मिशन फान्ड्स अर्गानाइजेशननि थाखायनो बै लेन्ड रेजिस्टार जानाय मानाय गोबां खामानि आरोना लाइसेन्स बिनि सायावनो आरोना गुवाहाटियाव बिनि थाखायनो स' आं बिथांनि न'आव थाहैदों आरो समाव हटेलबो थादों जोङो नङा होमबा मालायनि न'आव बेसेबांथो थाबाय थानो जानाय लोंनायावबो बिसिनावनो स' थेंक इउ स' माच आं हार्स बर' बिथांनिसिम आरो आं बेखौ सिनाया बाट माबायदि जायो आं बेखौ नोंथांमोना जुदि सिनायोब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि कमेन्ट खालामनो हायो नङा होमबा स' बिथाङा गोबां मोजां खामानि मावदों आं बिनि थाखाय बिराद धन्यबाद जासियो बिथांखौ स' आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो कि बिथांखौ थेंक इउ जासिहरनायनि स' खुलुमबाय लोगोफोर